हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय स्पेसियेल आसाम टेट 2026 बेयाव जानो गोनां दं बिनिनो एलपि सेक्सनाव थानाय पेपार 1निनो थारमाने बे एनभाइरनमेन्टेल स्टाडिसनि थाखाय लाबोनाय जादों। बेयाव एनभाइरनमेन्टेल स्टाडिसनिया गेजेर गेजेर नोंथांमोननि समाव थाखाय लाबोगासिनो दङ, नाथाय सिलेबास बेस खारनो हायाखै थख' थख'। मानोना मोननै सिलेबास बेस खारनो नाजागासिनो दङ, बे जाहैबाय बर' आरो ससियेल साइन्स। बे मोननैयाव खारगासिनो दङ। बर'आ एलपि आरो इउपि मोननैनिबो थाखाय जायफ्रा रेगुलार नायदों बिथांमोना हमदांनो हाबाय जोबनोसैयानो फ्राय बर'आ। बेनिफ्राय ससियेल साइन्सआव माखासे खारखोगासिनो दङ। बेनिफ्राय गेजेर गेजेर नोंथांमोनाव मा दङ EBSनि जानो हागौ बा माबा मोनसे गुबुन मोनसे नोंथांमोननो सिगाङाव जाखिनि हायो हेल्प होनो नाजागोन। दा बेवहाय दङ अब्ला जोंनानियाव इनभाइरनमेन्टेल एक्टिभिस्ट आबहावानि खामानि मावग्रा जायफोर गेदेमाफोर दङ मुंदांखा जोंनो नांगौ बेफोरखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। बेयाव दङ फार्स्टआव नोंथांमोना नुगोन फरेस्टमेन अफ इन्डिया। जोङो बेखौ बयबो सिनायखायो आरो बेनिफ्राय कुइसन जाखागोनखा। फरेस्टमेन अफ इन्डिया होननानै सोरखौ मिथिनाय जायो होनबा जादब पायें, जोंनि आसामनि जाय जरहाटनि बिथाङा। बेनिफ्राय बिथाङा मा खालामदोंमोन होनदोंमोन, गासै टटेल 550 हेक्टर सायाव बिफां गायनानै हाग्राबारि सोरजिदोंमोन, जायनि थाखाय बिथांखौ पद्मश्री बान्था 2015 मायथाइयाव 2015आवबो गथायनाय जादोंमोन आरो बिथाङा बे खामानिखौ मावनो थाखाय 30 बोसोर जुजिनांदों होनदों। आरो बिनिफ्राय बिथांनि बे फरेस्टनि नामखौ मा दोनदोंनो दा मालय फरेस्ट होननानै मिथिनाय जायो होनदों, मुं दोननाय जादों मालय फरेस्ट। फरेनारफोरबो फैयो जिहेथु, आरो 2015आवनो बियो रेकर्ड जानाय बे काहानि। बेनिफ्राय दा आथिखालाव 2026 फैबाय, हथात 10 बोसोर आरो आवगायबावबाय बिथाङा दाबो दङ जिहेतु गायगासिनो दङ दाबो। दा हेक्टर हाया गायनायाबो बारायलांगासिनो दङ, मुंदांखाबो जालांगासिनो दङ होनदों। दा अब्ला बेनि फरेस्टनि नामखौ सोंनो हागौ, अब्ला जादब मालय फरेस्ट होनना बुंदों। बेनिफ्राय नामा जादब पायें, बेनिफ्राय बिथांनि पद्मश्री बान्था 2015 बेखौ गोसोआव लानांगोन। नेक्स्टआव जों गोसोआव लानांगोन मेधा पाटकार बिथाङा नर्मदा बाचाव सोमावसारनायजों सोमोन्दो दङ। नर्मदा बाचाव मुभमेन्टजों, जायखौ बेयो महाराष्ट्र, मध्य प्रदेश आरो गुजरात बे मोनथाम रायजोआव सोमावसारनायखौ लाबोदों होनदों। बिनि जाहोना जाहैबाय होनदों, नर्मदा रिभाराव सरदार सरोभार मुंनि मोनसे डेम बान्दो गायसनदोंमोन। बे बान्दोनि एगेन्स्टआव बिथाङा बे मुभमेन्टखौ खालामदोंमोन होनदों आरो बेयो साक्सेस जानायनि उनाव बिथांनो राइट लाइभलिहुड एवार्ड 1991आव होनाय जादों होनदों। गोसोआव लादो, बान्था मोनदों राइट लाइभलिहुड एवार्ड बिथांनो। बेनिफ्राय मानि लिडार मोनदों नर्मदा बाचावनि थाखाय, रायजोआ महाराष्ट्र, मध्य प्रदेश आरो गुजरात। नामा मेधा पाटकार, बान्दोनि नामा गोसोआव लादो सरदार सरोभार। बेनिफ्राय नेक्स्टआव जों गोसोआव लानांगोन नैबे राधा भाट उत्तराखन्डनि बिथाङा। राधा भाटआ बेयो होनदों भेदा जात्रा बे अर्गेनाइजेसननि दैदेनगिरिमोन होनदों, जाय बिथाङा मा खालामदों होनदों उत्तराखन्डआव सेभ द रिभार्स इन उत्तराखन्ड मुंनि मोनसे स्ल'गानजों बिथाङा मुभमेन्ट लाबोदोंमोन होनदों, दै संरैखा खालामनायनि थाखाय उत्तराखन्डआव। सोरो राधा भाटआ। बेनिफ्राय दङ सुन्दरलाल बहुगुणा, बेखौथ' जोङो मुंदांखाथार मिथिथारनांगोन। सुन्दरलाल बहुगुणाया बिथाङा चिपक' मुभमेन्टनि लिडारमोन होनदों, चिपक' मुभमेन्टनि लिडारमोन, जाय चिपक' मुभमेन्टआ जोंना बिफां दानफायनायनि एगेन्स्टआव जादोंमोन। आरो बे हाबानि थाखाय बिथाङा राइट लाइभलिहुड एवार्ड मोनदोंनो 1887 1987। आरो बिथांमोननि चिपक'नि ओंथिया होनदों एमब्रेस एबा ट्री हागार्स होननाय जादों होनदों। होमबा सुन्दरलाल बहुगुणानि सोमोन्दै नायदो। बेनिफ्राय नायदो नेक्स्टआव राजेन्द्र सिंहखौ जोङो मा होनना मिथियो, वाटारमेन अफ इन्डिया होननानै मिथियो होनदों आरो बिथाङा राजस्थाननिमोन होनदों। बेनिफ्राय बिथांनोबो बान्था होदोंनो रेमन मेगसेसे एवार्ड 2001आव। रेमन मेगसेसे एवार्डखौ सोरनो गाहायनि इनभाइरनमेन्टेल एक्टिभिस्टनो होदों होनबा राजेन्द्र सिंह, वाटारमेन अफ इन्डिया। नेक्स्टआव दङ जोंना अब्ला स्पेसियेल मेन फर इनभाइरनमेन्ट, आबहावानि थाखाय सासे जोबोद मुंदांखा एबा गोसो लानो गोनांथार सुबुंनो प्रदीप क्रिसेन। बिथाङा सासे सिनेमा गागिरि, बानायगिरि। बेनिफ्राय बिथाङा होनदों पन्चमार्शी बे
मध्य प्रदेश मुंनि बे मध्य प्रदेशनि बे ओनसोलनिफ्राय दङ होनदों। बेनिफ्राय बेयाव दंमोन आरो बिथाङा बे जायगानि प्रदीप क्रिसेन। बेनिफ्राय सासे दंबावो नै बाहाय दङ सन्दीप प्रसाद भाट। सन्दीप प्रसाद भाट बिथांखौ जोङो गोसोआव लानांगोन होनदों। बिथाङा गायसनगिरिनो मानि गायसनगिरि दशालिग्राम सौर्य संघ। दशालिग्राम सौर्य संघ बेनि गायसनगिरि होनदों। बिथाङा बेखौ 1964 गायसनलांदों होनदों। आरो बिथाङा बेनि थाखायल' नङा, बिथाङा चिपक' मुभमेन्टनि सासे बिथाङाबो दैदेनगिरि एबा सोमावसारगिरि आरो बेजों लोगोसे सर्वोदया मुभमेन्टनिबो बिथाङा सोमावसारगिरिमोन होनदों। सर्वोदया आरो चिपक' मुभमेन्ट मोननैनि होनदों सन्दीप प्रसाद भाट। नेक्स्टआव दङ जोंना नैबे डक्टर बन्दना शिव। डक्टर बन्दना शिव बिथाङा क्रिटिक अफ एसियास ग्रीन रिभलिउसन, एसियानि सोमखोर सोमावसारनाय ग्रीन रिभलिउसननिबो सासे क्रिटिक होननानै सिनायजायो होनदों। बिथाङा ग्रीन रिभलिउसनजों सोमोन्दो दङ सोमावसारनायाव, आरो सोमोन्दो दंबावनो ग्लबेल सलिडारिटी मुभमेन्टजोंबो सोमोन्दो दङ होनदों, मोननै सोमावसारनायजों। बिथांनि आरो नबदानेया मुंनि मोनसे आफादनिबो बिथाङा फाउन्डार होनदों, गायसनगिरि डक्टर बन्दना शिवआ। सुनीता नरेन बिथांखौ दाना नायदो। सुनीता नरेन बिथाङा पद्मश्री मोनदों 2005आव। बेनिफ्राय बिथाङा वाटार मेनेजार आरो रेन वाटार हारभेस्टिंनि थाखाय मुंदांखा होनदों। सासे आबहावानि गोख्रों खामानि मावगिरि। रेन वाटार हारभेस्टिं, अखानि दैखौ संरैखा खालामनानै हाबायाव बाहायनायनि सायाव, आरो वाटार मेनेजार एबा दै संरैखा खालामनायनि थाखाय मुंदांखा होनदों सुनीता नरेन, पद्मश्री मोनदों 2005। बेनिफ्राय दङ नायदो नैबाहाय सासेया जोंना आन्दिस पाल। आन्दिस पालआ जाहैबाय मा होनो सेभिं ट्रिस प्रग्राम इन दिल्ली। दिल्लीयाव बिफां संरैखा खालामनायनि थाखाय मुंदांखा होनदों, सेभिं ट्री प्रग्राम इन दिल्ली। बेनिफ्राय नायदो किंक्री देवी बिथांखौ नायदो। किंक्री देवी बिथाङा मा होनो मुंदांखा आबहावानि खामानि मावगिरि, जाय हिमाचल प्रदेशआव खामानि मावदों होनदों आबहावानि थाखाय, एनभाइरनमेन्टनि थाखाय। बिथांनो स्त्री शक्ति एवार्ड होदोंनो 1999, स्त्री शक्ति एवार्ड। बेनिफ्राय दङ नायदो मासेया नैबाव दङ सोर बे मारिमुत्तु यगनाथन। बे मारियामुत्तु यगनाथन बिथाङा मुंदांखाथार थ्री मेन अफ इन्डिया होननानै मिथिनाय जायो, जायखौ थ्री मेन अफ इन्डिया। बेनिफ्राय बियो तामिलनाडुनि होनदों। बेनिफ्राय बियो गासै 1 लाखनिबो बारा बिफां गायदोंमोननो, जाय समाव थ्री मेन अफ इन्डिया बुंनाय जादों, बे समाव जेला टाइटेल होजादों। बेनिफ्राय गावनि साख्रिनि माबा मोनसे साख्रि मावोमोन, गावनि साख्रिनि 40% बियो बेयाव खाथायोमोन होनदों। बेनिफ्राय बेनोबो शत्रु सुजाल सेवाय वीरार मुंनि मोनसे टाइटेल होदोंनो, जायखौ इंराजियाव इक' वारियर होननाय जायो होनदों। इक' वारियर मुंनि टाइटेल एबा बिमुं होनाय जादों होनदों सोरनो, मारियामुत्तु यगनाथननो। दा बेखिनि बे गासै बेसेबां जाखो 10 जाहैबाय। बिसोरखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन, जाहाथे बेनिफ्राय फैबाय बायोबा खनसे हानायनि थाखाय आरो। एसेनोसै, गुबुनफोरनोबो शेयार खालाम। ससियेल साइन्स आरो बर'नि थाखाय नायबानो जाबाय। नोंथांमोना बे मोननैखौ सिलेबास बेस खारगासिनो दङ। बड'आथ' जोबनोसै LP UP मोननैबो पेपाराव, आरो ससियेल साइन्सआ लासै लासै दावखोगासिनो दङ। गोजोन्थों।